खुलुमबाय नमस्कार दिनै बीटीसी सरकार जानाया 2 बोसोर बाबेनबाय बे 2 बोसोराव मानगोनां BTR नि चिफ प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै BTR ओनसोलाव सान्थिया मोनसे स्थापन जाबाय सान्थिया मोनसे जायगा मोनबाय जों मिथिगौ BTR ओनसोलाव जोंनि सेथि खामानियानो जाहैबाय सान्थि लाबोनाय दा सान्थि लाबोखांनायनि उनावहाय रायजोनि गोबां खामानिफोरखौ जौगानायनि खामानिफोरखौ जों आखाइ होबाय आखाइ होनाय लोगो लोगो दिनै BTRआ गुबुन रोखोमै महर मोनबाय मोजां जायगा मोनबाय दा बेखायनो आङो मोनसे खोथाखौ बुंनो लुबैदों जे BTRनि आं सासे एग्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टखौ आं नायनाय हिसाबै दिनै सारा BTR ओनसोलनि स्पेसियेलि आइजोफोरखौ जों बोरैहाय इसिंनिफ्राय लांगोनायाव लाबोनानै जोङो दानाय लुनायाव बाहायनो हायो बिनि बागै जों नायगासिनो दङ आरोबाव जोंनियाव मोनसे गाज्रि मेसेज दङमोन जे बे ओनसोलनि आइजोफ्रा BTR ओनसोलनि आइजोफ्रा ओंखाम संनांगौ फिसायनो ओंखाम खुरना होनांगौ आरो गावनो नांगौखिनिखौ जि दानांगौ बेबायदि मेथडआवल' जों मावबाय थानायखौ नुदों दिनैहाय जोङो बड'लेण्ड हेन्डलुम मिसननि दारैहाय बेफोर खोथाखौ जोङो रायजोनो बुफ्रुनानै होबाय जों गासिबो दिनैहाय बाणिज्यिक भित्तियाव कमार्शियेल लेभेलाव जोङो दानो लुनो थाखाय दिनैहाय जोङो बेबस्था खालामना होबाय आरो बे हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्ट थ्रुयै बा बड'लेण्ड हेन्डलुम मिसननि दारैहाय जोङो दिनैहाय जोङो 25टा हेन्डलुम क्लास्टार अलरेडि कमप्लिट आरो 6टा CFC अलरेडि कमप्लिट आरोबाव जोङो नैबे 2022-23नि बोसोरनि थाखाय जों गुबुन गुबुन आसनि दिनै हेन्डलुम मिसनाव लागासिनो दङ आरो बिनि दारैनो जोङो गोबां जायगायाव दिनै दानाय लुनायखौ गोसारहोनो हाबाय आरो बेजों लोगोसे जोंहा डिजाइनारफ्रा दिनैहाय ट्राइ कालारनि मोनसे आर'नाइ बानायनानै जोङो दिल्ली गभर्नमेन्टनो मानगोनां भारतनि प्रधान मन्त्रि जाहा माबा नरेन्द्र मदि बिथांनो आरो अमित शाह बिथांमोननो गासिबनोबो जों गानहोनानै बिथांमोना दिनै बे बुस्थुखौ एक्सेप्ट खालामनानै लाबाय आरो 75 बोसोरिया आजादि का अमृतआव बेखौ जों फुरा गोसारहोनो हाबाय बिनि थाखाय आं दिनैहाय माने मानगोनां प्रमद बर' बिथांखौ साबायखर होगोन बिथांनि दैदेननायाव बिथांनि साजेसनाव आं दिनै मोजाङै खामानि मावनो हाबाय थेंक इउ